दिनै बे उदालगुरि टाउन प्राइमारि कमिटिनि अन्तर्गत थानाय एरियाफोरनिफ्राय गासै सा 80 सुबुं आइजो आरो हौवा मानसि, खायसे बिपिएफ सापर्टारमोन, खायसे बिजेपि सापर्टारमोन आरो खायसे खिन्थु खुनु पार्टिजों लोब्बा गैयै बायदि जास्ट साधारन भटार। बिथांमोना गासै सा 80आ जोंनि इउपिपिएल जोगदान खालामबाय। आं बिथांमोनखौ बरायदों। बेनिफ्राय बेखे बिथांमोना जयेन जानायनि कारना जाबाय जे थांनाय 5 बोसोर इउपिपिएलआ बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय, बे ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनो जिखिनि खामानि मावदों, बेखौनो गोजोननाय मोनदों आरो खुसि जादों। लोगोसे बिथांमोना नुदों जे आथिखालाव बारा इउपिपिएलनि बागै बारदों। बेनिखायनो बिथांमोना एबारबो जिहेतु इउपिपिएलआ सरकार दागोन, बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएल थायोबासो हयथ' फैगौ समाव आइबिएसआनो जा, बिभिन्न स्किमफ्रानो जा बेखौ मोनगोन, बेखौ आसा खालामनानै दिनै बिथांमोना जोगदान खालामदों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। बेनिखाय जों बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै बिथांमोना जाहाथे इउपिपिएलनिफ्राय जिखिनि निर्देश, जिखिनि डिरेक्सन फैयो, बे मथे खामानि मावगोन आरो फैगौ बैसागुनि थाखाय बिथांमोना जाहाथे रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै रायजो राजाफोरखौ बुजायनानै इउपिपिएलनि भटार जाहाथे बानायगोन, आं बेखौनो खावलायदों। आरो बिथांमोना बेखिनिखौ खामानि मावनो होननानैनो ओंखारबोदों, बेनिखायनो जों गोजोननाय मोनदों। जे लोगोसे जों बेखौनो लादों, दिनैनि बे जुगदान, मैयाबो जों फ्राय 40 जनसो जुगदान खालामहोदोंमोन, दिनै 80 जन आरो बिदिनो प्रत्येक दिनावनो जोंहा 30 जन, 40 जन, 50 जन बिदि जुगदान खालामगासिनो। आरो बे इउपिपिएल जुगदान खालामनायानो इउपिपिएलनि जनप्रियताखौ, पपुलारिटिखौ फोरमायदों आरो लोगोसे बिथांमोननि जुगदाना इउपिपिएलखौ बारानिफ्राय बारा गोख्रोंसिन खालामदों, बोलोगोरासिन खालामदों आरो बेनो प्रमान होदों जे इउपिपिएलआ एबार सरकार दानो हागोन आरो प्रमद बर' बिथाङा एबारबो चिफ जागोन। सरासनस्रा समस्थियाव सार, नोंथांमोना नाम्बार वान फार्स्ट, माने गोबां डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावदों होनना बुंदों। 140 कनस्टिटुएन्सि आन्दाराव नोंथांमोना साबसिन मावदों होनना बुंदों। जा 40 समस्थिनि गेजेराव भैरबकुन्द समस्थिया आसलते 2020 हालागै गासै समस्थिनिफ्राय बयनिख्रुइ बेकवार्डसिनमोन, गारसोनानै दोनजानाय बायदिमोन। खारन सिगाङाव बिपिएफ सरकारा 17 बोसोर बे ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय जेबो खामानि मावाखै। खिन्थु जों सरकार दाखांनायनि उनाव गामि ओनसोलाव थानाय फ्राय लामाफोरखौ जों बानायजोब्बाय। जों जेब्ला थांनाय बारनि इलेकसननि थाखाय केम्पेइन खालामदों, केम्पेइन खालामनाय जों साइकेल सलायजायै गोबां लामा दङ, बेखौ बरमुखुलि, बनगुरुं, सागलैझार, बेनिफ्राय ओरैहाय कुन्द्रबिल, आमजुलि, बेखिनि एरियानि गोबां लामाया साइकेलखौनो सलायजायामोन। खिन्थु जों थांनाय साराय 4 बोसोराव गोबां लामाखौनो बानायबाय। जोंहा हयथ' सेन्ट ग्रेभेल गोलैथारै लामा हल समस्थियावनो हयथ' 6था 7थासोल'सो लामा दंसै। अबयसे जों बे बाथ्राखौ फोरमाय बुंना लायो जे जों जिखिनि लामा बानायदों गासैबो सिसि ब्लक बानायजोबनो हायाखै जानो हागौ बा पाक्का लामा बानायजोबनो हायाखै, खिन्थु थेवबो जों सेन्ट ग्रेभेलखौ बानायजोब्बाय आरो गोबां फिसा फिसा कालभार्टफोर होनानै जों कानेक्टिभिटि, रड कानेक्टिभिटिखौ जों गोख्रों खालामबाय। आरो जायनि बिनिमय दिनै अन्तत' भैरबकुन्द समस्थियाव गासै ओनसोलावनो गारि हाबजोबनो हानाय जाबाय। बेमार आजार जायोबा डक्टर, नार्स हाबनो हानाय बा हस्पिटालाव थाबैनो लांनो हानाय बिदि जाबाय। जोंनि फरायसाफ्रा गावनि गामिनिफ्राय स्कुल बा कलेजहालागै इजि साइकेल सालायनाय, बाइक सालायनाय थांनो हानाय जाबाय। आरो अन्तत' कानेक्टिभिटि गैयाब्ला जिबायदि असुबिदा, बे असुबिदानिफ्राय बिथांमोना रैखा मोनबाय। बेनि अनगायैबो गोबां जायगाफोराव जों लोंनाय दैनि बेब'स्थाखौ लादों। दासिमबो खिन्थु गोबां दै लोंनायनि समस्या दंबावो, बेखौ जों मावफुंनो नाजागासिनो दं। आरो बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फैगौ समफ्राव जुदि रायजोफ्रा जोंखौ आरो बेबायदि मोनसे खाबु होबावो, जों भैरबकुन्द समस्थिनि गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांजोबनो हागोन। नाथाय रिहन दैमारिया बुंदों जे।